News 24 बड'लेण्डनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फरायनानै News 24 बड'लेण्डआ बे समाव आं सानैसो जाय फरायसा बे फरायसाफोर दङ आरो बे फरायसाफोरनि खाथियावहाय आं दिनै सोंनो नागिरदों जिहेतु बुहुमनाङैनो कर'ना भाइरासजों साग्लोबनानै बिथांमोननि फरायसाफोरा बा फरायसालिफोरा दासिमबो खेवजायाखै आनजाद होनो मोनाखै फरायनो मोनाखै कलेज आरो बेबायदिनो फरायसालिफोराव बिथांमोना थानाय नैबे कर'नानि समावहाय जिहेतु बे लकडाउन SOP बे समावहाय बिथांमोना मा खालामना दं बेनि बागै आं मिथिना लानो नागिरदों बे समाव आं थोंजोंहै बिथां सानैसो फरायसा हिन्जावसा फरायसा बिथांमोना आंजों दङ दा बे समाव बिनानाव थारैनो दिनै गिख्रंथाव जे बेराम कर'ना बे गिख्रंथाव बेरामा जोंनि गेजेराव साग्लोबदों जायनि जाहोनाव जों बिनि न' जों थांलायनाय गिनाय भाबा जोंनियाव दङ आरो बेबायदिनो टाउन सहराव थांनो हानाय बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव गैया नोंसोरबो साफा फरायसालियाव थांनो मोनाखै मा खालामना दं बे समाव To News 24 Bodoland, News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks. जेनेबा नोंथां फरायनो मोनाखै स्कुलाव थाङोमोन कलेजाव थाङोमोन दा बे समा ओरैबायदि गिख्रंथाव जिहेतु सन्देरनाय बेराम बे समाव नोंसोर न'आव थानानै मा खालामबाय थादों बिदिनो न'आव थानानै जेनेबा न'आव जेरावबो थांनो मोनखाया न'आवनो थानानै सम बारहोनांदों आरोना ओरैनो फरायनायखौ माबोरै लांदों फरायनायाथ' बिदिनो टाइम मथे फरायनांदों ओरैनो अनलाइनथ' माखासे फोरोंगिरिफोरा दिनै अनलाइननि गेजेरजों माने फोरोंदों बे अनलाइननि गेजेरजों फोरोंनायावहाय नोंथांमोना बे अनलाइननि जि फोरोंनाय नेमखान्थि बेवहाय नोंसोरो बेनि जिथु गियान होनाय बे गियान होनायखौ नोंसोरो बजबना लानो हादों ना हायाखै आरो बे बजबना लानो हानानै नोंसोरो बेनिफ्राय मोनसे मोजां फिथाइ लानो हागोन ना अनलाइननि क्लास अनलाइननि मथेबा मा होनगोन थांगोन आं फैफिनगोन नोंनि खाथियावहाय बे समावहाय आं बे जारौनि खाथियाव आं सोंनो नागिरदों जिहेतु नोंसोरो दिनै मिथिबाय COVID-19 बिराद गिख्रंथाव सन्देरनाय बेराम जायनि जाहोनाव बुहुमनाङैनो गोबां मानसिफोरा थैदों बे समाव बिनानावनि खाथियावनो थांसै नों जिहेतु फरायसा हिसाबै दिनै अनलाइन क्लास जागासिनो दङ अनलाइन क्लासनि गेजेरजोंनो माखासे एग्जामफोराबो जादों बे समाव नोंथांमोना अनलाइननि जिथु फोरोंनाय खान्थि आरो फरायसालियाव थांनानै फोरोंनाय खान्थि बेजों तफादा मा दं पार्थक्य डिफारेन्स अनलाइन क्लासाव बुजिनो नागिरा बुजिनाया एसे गोब्राब जायो दा बे बेलायावहाय फरायसालियाव थांनानै जिथु फोरोंनाय खान्थिजों गोबां फाराग दं नङा होमबा थारैनो COVID-19 नि जिथु गाग्लोबनाय बे COVID-19 नि गाग्लोबनाया नोंसोरनि जि फिउचार जिथु उननि जिथु लामा सोलोंथाइनि उननि लामा बेखौ गाथेना दोननाय बायदि नोंसोरो मोनदोंना ना नोंसोरनि माबाया मा दा साननाया मा गाथेना दोननाय बायदिखौनो मोनदों जोंनिया दाहालागै एग्जाम जानानैबो रिजाल्टखौनो मोनलायलांबायमोन ना दा एसे गोबाव टाइम लस जाबायना जोंनिया गोबाव टाइम लस जाबाय होनना बिथाङा बुंदों थारैनो नंगौ दा बे समावहाय जिहेतु मेट्रिक आनजाद आरो ओमफ्राय हायार सेकेन्डारि आनजाद बिथांमोना बुंबाय थादों दिनै गावनि गोसो मथे मोनथाम साबजेक्ट सायख'नानै एग्जाम होनो हागोन होननानै मा बुङो मोनथाम साबजेक्ट होबाबो माने इ रिजाल्टआथ' फिक्स नङा ना ओमफ्राय माबायदि जागोन बेखौ मिथिया नायनोसै माबायदि दा बे समाव जिहेतु नोङो सासे कलेजनि सासे फरायसा हिसाबै दिनै नोंनि उन्दै गथ'फोर माखासे दं जायफोरा उन्दै थाखोआव फरायनाय जायफोर माने गेजेर थाखोआव फरायनाय बे गेजेर थाखो आरो उन्दै थाखोनि गथ'फोरनि गियाना दासिम नोंसोरनि बायदि नङा गेलेनायाव मुखुब थायो दिनै हयथ' सोरबा स्टुडेन्टआ बेबायदि दाजाथों सोरबा स्टुडेन्टआ गेलेनानै फरायसालि बन्द मोननायखाय बिराद रंजानाय खुसि माखासे लादों मा बुंगोन बिसोरो बुजिया ना उन्दै ओमफ्राय आरो गासिनावबो मबाइल थाजोबा ना अनलाइन क्लास खालामनो थाखाय खम समनि थाखाय आं दिनै जिहेतु हरखाब लोगो मोनदोंमोन निउस नैबे समावहाय बिथांमोनखौ एसे फरायनायनि बागै नैबे गिख्रंथाव जिथु कभिड बे गिख्रंथाव कभिडनि जि थासारि बे थासारियाव फरायसाफोरा गोबां गोनो गोथाव दं आरो गोबां गावनि जिउखौ इयुनाव दाना लानायनि जा हेंथा बे हेंथाखौ बिथांमोना दिनै
मोनदों थांनाय बोसोरावबो मोनदों देग्लाय बोसोरावबो मोनदों नैबे नैथि खोलोब गाग्लोबनाय जितु COVID-19 बे COVID-19 नि नैथि खोलोब गाग्लोबनाया बांसिन गिख्रंथाव हिसाबै दिनै बुहुमनाङैनो लकडाउन होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा जोंनि उदालगुरि जिल्लायावबो दिनै बेबायदि थासारिखौ नुनो मोनदों नैबे बटागुसि गामिनि उन्दै उन्दै अनजालि फरायसा बिथांमोना आंजों दंफायोमोन दा बे समाव अनजालि बिथांमोना आंखौ एसे सम होनायनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर बावनानै बिथांमोननि जा उननि फरायनायनि जे लामा बे लामाया अरायबो गोथों जानानै फैथों कर'नानिखौ नेवसिनानै फरायनाय लामाजों दावगालांनो हाथों बेखौ आं इसोरनाव आसा खालामदों फारसेथिं बिथांमोननि जा जिउ दानो गोनां फरायनाय खान्थि बे फरायनाय खान्थिया अरायबो कर'नाया जोंनिफ्राय जोबस्रांनानै बिथांमोननि इयुन जिउखौ गोजोन खालामो बेखौनो आं हास्थायनानै दिनैनि जा दान्दिसे मोगा-मोगि बे दान्दिसे मोगा-मोगिखौ इसोरनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमो